खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर' सादोर हासार चेनेल जाना गासैखौ बरायना लाबाय दिनै आङो सासे नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दंफार गामिनि बिथां देबेन बर' आरो बिथांनि बिसि चन्दना बर' बिथांमोनजों आं दान्दिसे सम नैबे आबादनि सोमोन्दै सावरायगोन बिथाङा गोबां खांखिलर आबाद आरो स्ट्रबेरि आबाद आरो बायदिसिना आबाद बिथाङा मावो आं नैबे समाव बिथांमोनजों दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिना लागोन आं नैबे समाव आदा आरो बाजैखौ गिबियावनो आंनि चेनेल जाना बरायना लाबाय आं गिबियावनो नोंथांनाव सोंनो लुबैदों नोंथाङा मा आबाद मावदों दा जिहेतु नोंथांनाव नुनो मोनदों नोंथाङा जिंखाबो आबाद मावनाय नुदों लोगोसेनो खांखिलर आबाद मावदों बिदिनो स्ट्रबेरिबो नुनो मोनदों बेवहाय दासान्दि दा कारेन्ट टाइमाव नोंथाङा मा आबादखौ मावदों आरो बेखौ माबायदि मावनाय जादों बेखौ एसे मिथिजानो लुबैदों आङो खुलुमबाय आं दासान्दि मेजर हिसाबै गाहाय हिसाबै आं खांख्राइखलाखौनो मावो आरो लोगोसेयावनो जिंखा भिन्दि आरो लेस्रा एबार असम सरकारनिफ्राय जोलै मोननाय स्ट्रबेरि बेखौबो मावदोंमोन स्ट्रबेरि बेखौ मावदोंमोन जोंनि मैखोम माबाया जाबाय खांख्राइखला बेखौ आं प्राय दिनै 10 बोसोरसो बे आबादजों मावनानै आं न'खर सालायबाय दं दा खांख्रिखला होनना बुङो नङा होमबा दा बेखौ माबायदि जेनेबा फुलिखौ बबेनिफ्राय मोनो आरो बेखौ बेसेबां दिननि उनाव फिथाइया थायो बेखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों आङो खांख्राइखलाखौ जोङो मागो मांसो खिनियावनो गायनांगौ बेखौ गायनांगौबा जों जिथुनाखि बिनि बेदरखौ जों जावनानै बहननांगौ जावना बेदरखौ बहननानै बिनि जा गेदेर बेदर बेवहाय बे गेदेर बेदरखौ जोङो 12 फुट डिस्टेन्सआव माने मोनसे जायगानिफ्राय माने मोनसे डिस्टेन्सआव 12 फुटनि गेजेराव डिस्टेन्सआव थारमाने दरसे गायलांनांगौ थारमाने अलपमान हाखौ गोजौ खालायनांगौ हाखौ गोजौ खालामनायाव गोबोर होनांगौ गोबोरा थारमाने जोंनि जितु फेसेवनाय हासारखौ जोंनो प्रयोजन जायो फेसेवनाय हासार होआबा अलपमान थारमाने बे गोबोरा जाया नामा जायो जोंनि गोबोरानो न'आव मोखौनि जितु गोबोर बेखौनो जों बाहायो लोगोसेयावनो थारमाने बेनि गेजेराव माबाफोर होफावनांगौ नामा बेनि गेजेराव जोङो जितुनाखि फिथाइ थायनो कारणे जोंनो रासायनिक जितु हासार बा जोंनि बाय' जितु हासार बा अर्गेनिक हासार बेखौ जों होनो प्रयोजन जायो फिथाइनि थाखाय फिथाइया डेभेलपनि थाखाय दा बेवहाय जिहेतु नोंथाङा गायबाय बेदरखौ जेनेबा 7 फुट डिस्टेन्स 12 फुट ना 12 फुट डिस्टेन्सआव गायबाय दा बेवहाय जि दिननिफ्राय नोंथाङा नैबे हासार होनानै गायबाय बेनि उनाव बेसेबां दिनाव बे फिथाइया थायो बे फिथाइया खोब आगोथिया गायबाबो बे थारमाने मोनसे सिजनेबल खेथि आबाद नालाय बेखौ जों गोलोम बोथोरनि आबाद नालाय बेखौ थारमाने गोजां बोथोराव थायहोनो हाया थायहोनायनि कारणे जों बे फिथाइ दंफांखौ जिमान डेभेलप खालामो जे सैथो मांसोनिफ्राय थारमाने फिथाइया थारमाने थायनो आरम्भ खालायो फागुननिफ्रायनो थायो थेवबो फिथाइनि जितु साइज खोब मोजां जानो नागिरा सैतनिफ्राय जिता फिथाइ थायगोन बे फिथाइया थारमाने फिथाइया देरबोयो माने सैतनिफ्राय एसे फिथाइया देरो बेवहाय आरो मोनसे समस्या थायो बेयाव दंफाङा जो आरो जोला बे जातनै थायो खांख्राइखलायाव जोआ फिथाइ थायो आरो जोलाया फिथाइ थाया बेखौ माबायदि सिनायो बेखौ सिनायो जोलानि बिबारा नुनायावनो बेलेगखा बेयाव फिथाइ थाया गुरियाव अलपमान फिथाइ माबायदि जायो बिबारा थारमाने अलपमान बांसिन बारो आरो बिबारा थारमाने नुनायाव एखे खिन्थु बेयाव गुरियाव जितु फिथाइ बे फिथाइया थाया थारमाने माने स्टार्टिंआवनो बेखौ जों दा मावबाय थानायखाय जों बिलाइयावनो हमनो हानाय जाबाय बिलाइयावनो हमनो हागौ जों दा बिलाइया माबायदि जायो बिलाइनिया अलपमान थुमफ्रु आरो ओमफ्राय अलप मता रोजा ओमफ्राय जितिया स्टार्टिं जाबाय बेवहाय बिबार बारनायाव हमनो हाखायो जेनेरेलि गासिबो हमनो हागोन आरो बिबार बारनायाव माने थाया खिन्थु जेनेरेलि जायोबा माने बे डाइरेक्ट माने उन्दैनिफ्रायनो थायखायो जाहैबाय थारमाने मानो नांगौ बेखौ जोला जितियानोखि थायाबा जोंनि जितु प्रकृतिनि बेसाद बेयो थारमाने जोला नांथारगौ नालाय बेनो जोला जाबासो थारमाने बे फिथाइया थारमाने थायो नङाले गोमो जानानै सिरिलाङो बेखौ थारमाने जितियानोखि जों आरो जोलाखौ बिगासेयाव जोला दंफांखौ बिगासेयाव फांब्रै फांबा जों गेजेराव गायना दोननो लागा जायो आरो लोगोसेयावनो जितु जोला बिबारखौ जितुनाखि बेरेनि एम्फौ एनलानि थाखाय जितु क्रस जायो नालाय बेखौ जुदि एम्फौ एनला खालायजोबनो हायाबा जों मानसियानो जोला बिबारखौ खानानै जोनि बिबारनियाव जोङो फुङावनो उनथिना थांनानै बेरेया बिबारनि जितु बिदैखौ लाङिनि सिगांनो जों एकदम फुङावनो खाना दोननानै उनाव जों गासै बिबारखौ लगायनो लागा जायो
दा बे रोखोमैबो माने फिथाइखौ थायो जों बेसा खालायो आं सोंनो लुबैदों जे बिगासेयाव ओरैनो नोंथाङा 12 फुटनि डिस्टेन्सआव गायो दा बिगासे हिसाबाव बेसेबांसो ओरैनो फुलि गायजागोन बिगासेयाव माबासो गायो 140 146 140 144 बेनि गेजेराव नोंथाङा बेसेबांसो बिगा आबाद मावदों दासान्दि आंहा खांख्राइखलाया नै थानाय खिनिया बिगासे दं आरो गोदानै सांथिखां दंबोयो बे बिगासे दं बिगानै जागोन एबार देग्लाय अलपमान आं बिगासे खमायनो लागा जादों सिगाङाव बिगाथाम गायोमोन आं नोंथांखौ सोंनो लुबैदों जे जिहते बे बिबार बारनायनिफ्राय फिथाइ सायजासिम बेवहाय माबाफोर मेडिसिनफोर होनो गोनां जायो नामा खायसे जेनेबा हमना ला एम्फौफोर सुयो दा बिदिनो बिबारा सिरिलाङो दा बेनि गेजेराव माबाफोर मेडिसिन बा भिटामिन बिदि होनाय जायो नामा नोंथाङा थारमाने खांख्राइखलानि माबायाव जों मावै मोनसे अयभाग माबा मिथिबोबाय खांख्राइखलाया ओरैनो जोंनि जा हाग्रानि मैगंखा इयो ओरैनोबो थारमाने हाग्रायाव गावनो जाखाग्रा इटा माने साइन्टिफिक भाबै थारमाने बिखौ थारमाने कोनो बैज्ञानिका थारमाने माबा मडिफाइ खालामना बानायनाय नङा नालाय बे अलपमान थारमाने जोथोन मोनबानो हाग्राफोरखौ साब सिखन खालायबानो बे थारमाने डेभेलप जाबाय थायो बेयाव मात्र मोनसेल' मा जेनाखि जोंनो फसफेट जितु हासार बे फसफेट हासारखौ जितुनाखि फिथाइखौ बांसिन थायहोनो कारणे फसफेट हासारनि प्रयजन जायो नाइट्रजेनफोरा ओरैनो गोबोरफोरावनो बांसिन थायो नालाय गतिके फसफेट हासारखौ जों गेजेर गेजेर बाहायनो लागा जायो उनाव एम्फौ एनलानि थाखाय एम्फौ एनला दं बहुद एम्फौ एनला फैयो बेवहाय जों दानिया ओइ बिरनाय सुनाय एम्फौनि थाखाय जों थारमाने जितु मोनसे एम्फौनि बक्स होननाय आजिखालि ओंखारदों बेयाव भितराव मुलि थायो बे एम्फौआ बायना मोनो बे एम्फौआ बे बक्सआव हाबना थायो सिङाव फिथाइखौ जानो गारनानै एबसानो बेफोर एम्फौखौ बाहायनाय जायो आरो लोगोसेयावनो जों बेखौथ' गेजेर गेजेरसो होनांगौ गेजेर दंफां बिगासेयाव मोननै एबसा होना दोननांगौ बिगासे हायाव आरो लोगोसेयावनो जै किसुमान फिसा एम्फौ जाबा जों अलपमान बाय' जितु आजिखालि अलपमान साइड इफेक्ट गैयै मुलि ओंखारदों जों बेखौ बेबहार खालायो नोंथांमोना बेखौ बेबहार खालामो दा बेवहाय बै जिहेतु नोंथाङा बुंदों नैबे बक्स मोनसे बायनानै मोनो दा बेखौ मुंफोरखौ मा होनना बुंनाय जायो बेखौ मुंखौ ओरैनो फ्लाइ बक्स होननानै लिरनाय थायो फ्लाइं बक्स बिरनाय एम्फौफ्रा माबा थाङो बेयाव खरसाया बेयाव मोनसेयाव 120 100 एसेसेयाव मोनो आरो 150निबो दं डिफारेन्स दामनि दं नोंथाङा जेनेबा बिगासे हिसाबाव नों गायनायनिफ्राय फिथाइ मोनजासिम बेसेबांसो खरसा नोंथांनाव थांदोंमोन खरसाया नोंथाङाथ' बिगानै मावदोंथ' दा बेसेबां बिगासे आयदायाव सोंदों नोंथांनाव बेसेबांसो खरसा जायो हाजिराफोरखौबो लानानै औवाखौबो लानानै दा बिदि खांख्राइखला आबादाव ओरैनो खरसा हिसाबै न'आव जुदि थाखायोबा खरस गैया जुदि न'आव जुदि एख' औवा गैयाबा आरो न'आव जुदि हा गैयाबा होमबा अलप 20,000 अलप रां खरसा जायो 20,000 इनि सायाव जाया बिगासेयाव इनि सायाव जाया नैबे नेट दिरुं होयो दिरुंखौ लानानै बेनिफ्राय हाजिरा 20,000नि सायाव थाङा दा बेवहाय नै गायखांनायनि उनाव दा सिं लेभेलाव जेनेबा हमना ला माबाफोर खामानि मावनो गोनां दंबावो जिहेतु गायखांनायनि उनाव बे नैबे हाफोरखौ सार्च खालामनाय मानाय बिदि माबाफोर खामानि थाबावो नामा ओरैनो सिंनि जा हाग्राफोर जायो गिबियाव अलप हाग्रा जायो जितियानोखि अलप मानला जोबगोन साया जागोन हाग्रायाबो खमियो खिन्थु जितियानोखि हाग्रा जायो हाग्राखौ अलप फुना होनांगौ आरो खोब फुथारनोबो नाङा अलप हाग्रा लाखिनांगौ एसे सिङाव हाग्रा लाखिथाराबा थारमाने फिथाइया अलप बया जायो हाग्रा लाखियाबा एसे गाज्रि जायो आरो नोंथांनाव आं सोंनो लुबैदों जा जिखिनि नोंथाङा नैबे खांखिलर आबाद मावदों दा बेवहाय फिथाइखौ सेरसे हिसाबाव बेसेबांसो रेन्टआव नोंस्रा फाननाय जायो जों गिबियाव 100,000 मोनो जों 100,000 फानदो एबारबो 100,000 नै दासान्दि जोंनियाव 60 रां सोलिबाय दं पार किल' पाइकारि बिफां फांसेयाव जुदि नोजोर होयोब्ला बिराद आबादा जुदि मोजां जाथारोब्ला बिफां फांसेयाव बेसेबांसो ओरैनो सेरबैसेसो फिथाइ मोननाय जायो जों एसा बिफां हिसाबै दिनैहालागि प्राय हिसाब लायाखै जों थारमाने खनसेनो खाना फाननाय जायो बिगा हिसाबाव सोंसै नोंथांनाव दा बिगा हिसाबाव खेबसे खागासेयाव बेसेबांसो फिथाइ ओरैनो बेसेबांसो मोननाय जों सानसेयाव बिगासेयाव प्राय थारमाने सानसेयाव 30निफ्राय 40 केजि 40 केजि एसेसे थारमाने सानसेयाव उत्पादन जायो खोब मोजां जुदि बिगासे खांख्राइखला सानफ्रोमबो 30निफ्राय 40 केजिनि गेजेराव खानो हागौ
बेसेबां दिननि जेनेबा खनसे खाखांनायनि उनाव बेसेबां दिननि उनाव बेखौ खानो हाफिनो खानाय माने जो बासि बासि गोरा गोराखौल' खानाय जायो नालाय जों सानफ्रोमबो खायो माने सानफ्रोमबो खानो हायो सानफ्रोमबो खानो हायो थारमाने खांख्राइखलाखौ बेनि गेजेराव 30 40 केजि दा बेवहाय बेखौ बहाफोर साप्लाइफोर हरनाय जायो नामा जिहेतु गोबां नङा होमबा 30 केजि दा बेखौथ' खनसेयैनोथ' नों फानजोबनो हाया नङा होमबा दा गुबुनफोरनो साप्लाइफोर जोंनि बे खाथि खालानि जितु गामिफोराव फानहैग्रा सकफोराव फानहैग्रा जा बेफारि दं बे बेफारिफोरा जोंनिफ्राय लांफैयो आरो जिहेतु आथिखालनि समाव न'आवबो लांफैयो लकडाउन जादों नङा होमबा COVID-19 नि जे गोहोमाव लकडाउन जादों बे लकडाउन जानायाव नोंथाङा जिहेतु प्रडाक्ट खालामबाय 30 बा 40 केजि नैबे खांखिलर दा बेवहाय माबाफोर उसुबिदाफोर जादों नामा जोंनियाव लकडाउननि थाखाय खांख्राइखला फाननायाव बा आबादनि जोंनि जितु आबादनि आबादनि फसल फाननायाव जोंहाल' बारा उसुबिदा जायाखै मानो होनबा जोंनि बेखिनियाव आबादारिया बिराद खमथार दं जोबोद खम बे खमनि थाखाय जोंनियाव जिखिनि आबाद बेखिनि आबादनि जितु फसल बे फसलखौनो जोंनि बे खाथि खालानि जा फिसा फिसौ बेफार दं बिथांमोना लांफैबाय थायो दा बे समाव बारा उसुबिदा बिखेक जायाखै थिगानो दं अब्ला नोंथांनाव मोनसे बाथ्रा जोबथियाव सोंनो लुबैदों जिहेतु नोंथाङा आबाद मावदों नङा होमब्ला दा बैनि जे केपिटेल थामहिनबा बेनि नोंथाङा 50,000सो बा 20,000सो बेजों खरसा थाङो होनना बुंदों गायनायाव दा बै खरसाखौ नोंथाङाथ' केपिटेलसो बाहायदों सरकारनिफ्राय माबाफोर अनुदानफोर मोनदों नामा नोंथाङा जिहेतु एग्रिकालचार सेक्टराव आजिखालि गोबां लन बिदि होनाय जायो दा बे बेलायाव नोंथाङा माबाफोर मोनदों नामा सरकारनिफ्राय ओरैनो आर्थिक साहाय्य हिसाबै आर्थिक केपिटेल हिसाबै ओरैनो केसिसि दं केसिसिखौ जों मोनदों बेंकनिफ्राय बे बेंकआसो होदो बेंकनिफ्राय लानाय जादों नाथाय ओरैनो गुबुनै जेबो थारमाने रांनि हेफाजाब मोनाखै रावनिबो केसिसि ल'नल' दं आबादनि जेनेबा हमना ला खायसे आबादफोर जायो माइ साइ बेनि थाखाय केसिसि बेखौ मोननाय जादों मोनदों दा बेनि अनगायै गुबुनफोर ओरैनो मोनदों गैया मोनाखै जिहेतु आथिखालाव गोबां एग्रिकालचारनि सेक्टराव गोबां बिदिनो नैबे फुलिफोर हरो जेरै माइनि जोलैफोर हरो दा नोंथांमोनाबो जिहेतु नैबे खांखिलर आबाद दङ बे आबादनि थाखाय जोलै बिदि हरो स्ट्रबेरिनि जोलैफोर बिदिबायदि माबाफोर मोनदों नामा नोंथाङा एबार खांख्राइखला माबा स्ट्रबेरिनि जोलैखौ मुसलपुर डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय लाबोनाय जादोंमोन हरदोंमोन हाजारसे फुलि हरदोंमोन उनाव खिन्थु माबा जिबिलाक जों अफिसनिफ्राय हरो माइनि आलुनि बेफोर जोलैखौ जों लाबा माने बैफोर जोलैफोरखौ जों लाबा जों बेबहार खालाया जोलैफोरा थारमाने एसे निर्भरजोग्य जोलै फाया थारमाने माने जिखिनि सरकारा होनाय जोलै माने खाबजाथाव जों जिबिलाक जोलैखौ गायो बे जोलैखौ बेयाव होनाय जाया बेयाव थारमाने अलपमान आरो लेटैबो फैयो जोलैफोरा थिगानो दं आरोबाव नोंथांनाव मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों नोंथांखौ आं खोनानाय बायदिब्ला बिदिनो जिहेतु गोबां नैबे एरियानिफ्राय बा नोंथांमोननि समस्थिनिफ्राय बिदिनो एवार्ड मोनलायनाय नोंथांनाव खोना मोनदों बे बेसेबां सैथो एवार्ड माने जिथुनाखि आबादारि साबसिन आबादारि माबायाव थांनाय बोसोरनि बेनि सिगां 26 जानुवारियाव डिस्ट्रिक्टनि माबायाव बाथौपुरि डिस्ट्रिक्ट जितु मुसलपुर डिस्ट्रिक्टआव आंनो डिस्ट्रिक्टनिफ्राय थारमाने आबादारि हिसाबै एवार्ड होदोंमोन मान बिलाइ डिस्ट्रिक्टनिफ्राय अखम सरकार आरो ओमफ्राय बर' साहित्य सभा डिस्ट्रिक्ट साहित्य सभा बेनिफ्रायबो होनाय जादों दा नोंथाङा बेखौ बबेनिफ्रायफोर ट्रेनिंफोर लादोंमोन नामा बेखौ नोंथाङा जिहेतु आबाद खालामदों नङा होमबा गोबां बिभिन्न रोखोमनि नोंथाङा आबाद मावो बेनिफ्राय गुबुनफोराव कर्सफोर लादोंमोन कर्सखौ लादोंमोन अखम सरकारनिथ' गोबां जायगायाव लादो गुवाहाटि काहिकुसि खेत्री अखमाव बुहुत जायगायाव लादो नगाव रहा बेफोरफोरावबो लानाय जादों बिभिन्न जायगायाव लानाय जादों अखमाव खिन्थु माबानिफ्रायनो मोनसे खेबसे अखम सरकारनिफ्रायनो खेबसे 2015सो जाखो ना माखो जाखो बे सनाव आं महाराष्ट्रआवबो थांदोंमोन महाराष्ट्रआव बेयाव हाई टेक्न'लजि अफ पलि हाउस मानि सायाव खालामदों बेयाव पलि हाउस थारमाने पलि हाउस प्लास्टिकनि न'नि सिङावदि आबाद मावनो हागौ बे प्लास्टिकनि न' बेयाव बेनि सायाव थारमाने जोंखौ हाई टेक्न'लजि जितु पलि हाउस बेनि सायाव जोंखौ ट्रेनिंआव लांदोंमोन बेवहाय बिभिन्न माबानि जायो आबादफोरा जेरै नैबे नोंथां दा मावनाय आबाद बेनि अनगायैबो बे प्लास्टिकजों सोंनाय जिखिनि सिङाव आबाद मावनाय बे आबाद मावनाय माखौ मावनायनि थाखाय ट्रेनिं होनाय जायोमोन बेयाव
जिबिलाक पलि हाउसनि सिङाव जेने सांनि आबाद बेफोरखौ मावनाय जाया बेयाव जिबिलाकनिखि जोंनि जोलै प्रडाक्सन जेब्ला आलु जोलै बा बिभिन्न दामि दामि जोलै बा दामि दामि बिबार दामि दामि आबाद बेफोरबायदि स्ट्रबेरी बेनिफ्राय धरि ला गलाप फुल जारबेरा फुल एफसानो बिभिन्न बेफोरखौसो मावनाय जायो थारमाने जिहेतु पलि हाउसआ बिराद कस्टलि नालाय बेखौ थारमाने खम दामनि खेथिखौ मावबा थारमाने बेयाव डेभेलप लाब जाया होननानै जों मिथिनो मोन्दों आरो जोंनि बार अखानि जायगा अखमाव जों मिथिनायाव बेबायदि गेदेर गेदेर पलि हाउसआ जोंनि अखमाव बार अखानि जायगायाव जों सोलिनाय जानाय नङा जों जितु नुबोदों अखमाव जानाय नङा दा बै कर्स लाहैनाय समाव नोंथाङा फाइनान्सियेल माबा बाहायनो गोनां जादोंमोन ना सरकारनिफ्रायनो थांनाय जादोंमोन सरकारनि थ्रुआव सरकारनि थांदोंमोन नोंथांनाव नैबे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे नोंथां जिहेतु दिनै बाजैया दंफायो नोंथांनि बिसि बेनिफ्राय माबायदि मदद मोनदों नोंथाङा बिथाङाथ' जों जितु जोंनि खौसेथि थारमाने सोरांनायनिफ्राय जों थारमाने सानैदोनो थारमाने आबादावनो थायो आं मावख'नो हायै खामानि फुङाव मैगं खानो फैनाय आरो लोगोसेयावनो हाग्रा साफा खालायनाय साहा लाबनाय जिखुनु खामानिखौनो थारमाने मावफायो आरो थारमाने आंनाव जिथानोखि मैगंखौ फानख'नो हाया फानलागा जायो बा खाथि खालानि गामिनि न'खर न'खर थांनाबो फानहैयो आरो थारमाने बेखिनियाव हेल्प खालायो आरो थारमाने आं बाजैनाव सोंनो लुबैदों जे आदाखौ नोंथाङा बा नोंथांजों हेल्प खालामनानै माबायदि मोनो मोजां नाङो आरो दा बिदिनो जिहेतु गोबां खस्थ' जायो नङा होमब्ला दा बे बिथिङाव नोंथांनि पार्सनेल जिहेतु नोंथां न'खराव गथ' गथायथ' दङ नङा होमबा दा बे बेलायाव फरायनायनि बेलायाव माबायदि नैबे आबाद मावनानै माबायदि सोलियो न'खरावथ' जों गथ' गथायनि फरायनायनि सायाव जोबोद जोथोन लायो जों गथ' सानैखौ दाबो नै आंनि गेदेर फिसाजोआ एबार मेट्रिक परिखा होदो बेखौ प्राइभेट स्कुलाव होदों बिथिखौबो आरो उन्दैखौबो CBSE कर्स प्राइभेटावनो आं हस्टेलाव दोनो बे आबादनि जितु जोंनि जि एसे एनै मोननाय फैसा रां बे रांजोंनो जों थारमाने जिखिनि नांगौ जोंनि गथ'खौ थारमाने सानसे समाव मोजां गथ' जों आबाद मावबाबो जेन बिथांमोना आबाद मावना जानाङा बेनि थाखाय जों जिखिनि खस्थ' खालामना मोनदों बेखिनि जों नाजागासिनो दं आरो थारमाने उन्दैखौबो आं थारमाने प्राइभेटावनो होदो CBSE कर्सआव आं जोबथियाव नोंथांनाव फंसे बाथ्रा सोंनो लुबैदों आरो नोंथाङा जिखिनि जोंनि BTR ओनसोलनि आंनि भिउवार लोगो बिथांमोननो नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा जाय बिथांमोना ओरैनो बेकार थायो जे आबाद मावाखै बिभिन्न समखौ ओरैनो बाबेनलांहोयो बिथांमोनखौ नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा आं बेखौनो बुंनो लुगैयो जोंनि जा बिखेखকৈ जों डाइरेक्ट जोंनि जा दिनै जोंनि बर' हारिनि सायावनो बुंनो सानदों बेवहाय प्रयजन दं जों जिहेतु नुनो मोन्दों जोंनि गामियावनो आं नुनो मोन्दों प्राय जोंनि गामियाव 200सो न'खर दं 200सो न'खराव जोङो सानैल' न'खर दं जाय न'खरा जों आबाद मावनानै न'खर सालायो बाखि थारमाने 200निनो 198 बे न'खरखिनिया आबाद मालायनि बाहेरनि लाबोनाय जितु मैगं मैला बेखौ बायना जायो जों नुनो मोन्दों बेखायनो दा जोंनियाव आबाद मावनो हानाय गोबां जायगा दं आरो लोगोसेयावनो गोबां गथ'फोर थारमाने आधा फरायनानै डिग्री लानानै साख्रि बाख्रि मोनाबोला थानाय गोबां मानसिफोर दं बेवहाय आं नुनो मोननायाव दा आबाद मावनाबोदि न'खर सोलिनो हागौ आबादाबोदि मोनसे न'खर फोथांनायनि मोनसे लामा बेखौ नोजोर होनानै गासिबो जोंनि BTC ओनसोलनि बा बर' रायजो बा असम जिबिलाक रायजोफोर दं बे रायजोफोरखौ आं मोनसे खावलायो जेन आबाद मावनानै गावनि न'खरखौ फोजांनाय लोगो जोंनि जा गुबै खायद जोंनि जि खायद बाहेरनि जिबिलाक जों मैगं मैला लाबा मुवा जोंनि फ्रेश जितु मैगं बेखौ मोनजानायखौ जों थारमाने सहाय खालामनो हागौ आरो लोगोसे गावबो न'खराबो थांना थानो हागौ आरो लोगोसे रांनिबो थारमाने खामाय जायो थिगानो नैबे समाव आङो बिथां नैबे दंफार गामिनि आदा आरो बाजै बिथांमोनजों आङो सावरायबाय बिथांमोना बुंदों सोरखारनिफ्राय दासिमहालागै जेबो बिदि खरसा बा थामहिनबा नैबे अनसुंथाइ बिदि मोनाखै आरो लोगोसेनो बिथांनि जे आबाद मावनाय बे आबाद मावनायनि जे बिथिं बेवहाय गावनि केपिटेल माने गावनि निजा फैसा बाहायनानै बिथाङा आबादखौ मावदों बे हिसाबाव जुदि सरकारा बिथांमोन बायदि आबादारि बिथांमोननो जुदि अनसुंथाइ माबाफोर जुदि होयोब्ला अब्ला बेनिख्रुइ बांसिन बिथांमोना आबाद मावनो हागोन आं बेखौनो खावलायो जे सरकारफोरनिफ्राय जेसेबां हायो बिथांमोननो जाखिनि जाय बिथां आबाद मावग्रा बिथांमोननो सहाय होनांगौ बेखौ आङो खावलायदों आरो लोगोसेनो नैबे समाव आदा आरो बाजैखौ नैबे समाव आङो दान्दिसे सम आंनि नैबे मोगा मोगि आयदायाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय गोजोन्थों